हेल' लोगोफोर, गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय। स' लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, बिथां मिजिं नार्जारिनि स्ट'रि, स्क्रिप्ट आरो डिरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै मस्ट कमेडियान मोनसे शर्ट मुभि। स' जाय शर्ट मुभिखौ नोंथांमोना गोबाङानो नायखादों आरो नुखादों आरो नोंथांमोना गोबाङानो नायबाय थाखादों। बे शर्ट मुभिनि मुङानो जादों सन्देह', जायखौ नोंथांमोना गोबाङानो इन्ट्रेस्टिं मोनो आरो गोबाङानो नायबाय थायो। बे मोनसे शर्ट मुभिखौ पार्ट बाय पार्ट आरो बिथांमोना रिलिसबो खालामबाय थाखायो, नङा होमबा लोगोफोर? आरो नोंथांमोना गोबाङानो नायखादों आरो नुखादों। आरो लोगोफोर, बे मोनसे शर्ट मुभियावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों मिजिं नार्जारि, जौवेन, रनजित आरो तरुन, बिना आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे मोनसे कमेडि शर्ट मुभियाव फावखौ खालामदों लोगोफोर। आरो नोंथांमोना गोबाङानो नुबाय थाखादों लोगोफोर, बे मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ बिथांमोना पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 14सिम अलरेडि रिलिज खालामखादोंमोन, नङा होमबा लोगोफोर? आरो नोंथांमोनाबो गोबाङानो नायबाय थाखादों आरो नुबाय थाखादों। बे मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ पार्ट 4सिम अलरेडि नायखाबाय आरो नुखाबायमोन। आरो लोगोफोर, नोंथांमोना बेनि पार्ट 15खौ नायनो नायनो होननानै गोबाङानो एक्साइटेड जानानै दंमोन। स' गोबाङानो कमेन्ट्सबो खालामदोंमोन माब्ला रिलिज खालामगोन होननानै। लोगोफोर, फाइनालि बे मोनसे सन्देह' पार्ट 15खौ अलरेडि रिलिज खालामनानै होबाय बिथांमोना। जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो ससिन लाहारि चेनेलनि गेजेरजों, स' नोंथांमोना बयबो नायहैनो हागोन। आरो सोर सोर नोंथांमोना बेनि पार्ट 15खौबो नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो, स' कमेन्टनि गेजेरजों बयबो फोरमायहरदो लोगोफोर। आरो लोगोफोर, नोंथांमोना बेनि पार्ट 16खौ नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं नामा? स' नोंथांमोना एक्साइटेड जाना दङब्ला स' कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो, मानोना बे मोनसे शर्ट मुभिया स' जोबोरैनो इन्ट्रेस्टिं जाखायो आरो नोंथांमोनाबो गोबाङानो नायनो मोजां मोनो। आरो बेनि पार्ट 16खौबो बिथांमोना रिलिज खालामनानै होगोन। जुदि नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो थाबैनो बिथांमोना रिलिज खालामनानै होगोन। स' नोंथांमोना बयबो नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय। स' लोगोफोर, लोगोसेनो दासिमनि short update video बेखिनियावनो and thank you for watching।